बाबु आं बोरमा नायनो थांदों दे नायबाय थाबा जोंहानि माथो गांसो हेल' रावबो गैथ'आ सोर खालामदों र' फेसबुक बयफ्रेन्ड गैयाबा जादोंमोन नामा गांसो जादोंमोन ओइ बोरमा नायनो र' नामदो सागलि जानि बोरमाया बबेयो इनो खोमा नंगौना नङा नोंखौ रखम मोनदो नों रखम मोनदो जाहाबा आबौ होदोंमोनबा मेगना देलाय खनसे SMS खालामना सोरबा फैदोंमोनथ' लायबो ओमफ्राय दि मेसेजाव प्लिज सोर दंमोन नोंथां प्लिज आं जि रायलायनो लुबैखादों SMS खालामना प्लिज आं नोंथांखौ रिकुवेस्ट खालामबाय अननानै खनसे फाय मटर साइकेल फैलायबायहाय सोरबा हनै बेयाव मासे बोरमा नुदों आं इनै सोङानोसो नंमारगौ सालाया गांसो जादों मालाय अबेयाव दे सानै फैबाय खामान SMS हर बोरमाया गांसो जासोगारो नै आंहानि बोरमाया दसे गुमसैलां ओमफ्राय नै जरासे दं इयाव जोंहा नोंगोना नोङा होनना साननानै लाबोफायासै आंखौ मोनो हेल' आदा थेंक इउ दे लाइक होनायनि थाखाय हेल' फ्रम नार्जारि आदा मा खबर मोजां ना खबरा आहाम मा ओंख्रि जाखो आहामजों मा ओंख्रि जाखो सामथाइ बिफां सामथाइ सोरबा फैदोंमोन सासे थांबावबायसो बोरमासो गुमनो फैदां नै जोंनि गामिया नैथिंजाय जाहानि न' ओइ नैबे दखान ओइयाव दखान दङ बिफांनि सिदा दखान ओमफ्राय बे लामाजों मानसि थांबाय दङ बेनिफ्राय ओरै फैयो थालिर सुबासि बे जाबाय फामु गेजेर माखानि बेनिफ्राय फामुनि जिङाव नैबे जाहानि ओमफ्राय ओइ न' प्लास्टार खालामबाय थानाय नुनाया दादिमोनानि नै बैग्रि सिंखैजानिया जाहानि ओमफ्राय इयाव दादलानि दं ओमफ्राय नै इयो दादलाहानि हा दादलानि माइ गायनाय ओमफ्राय र ब्लार जादों ओमफ्राय बै नुहुरनाय हाजोआ जाबाय हिमालय हाजो ओमफ्राय ओरैहाय काटाजार दं मानासाव थांग्रा लामा दं लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ दे एन्डारिनफु मिउजिक नाम्बारा दं आंनाव ओमफ्राय आं एख' बिदि मेसेज ओरै माबा नोंनो हरथ'वाखै आरो ना नाम्बारा दं आं स्क्रिनसट खालामना लाखिना दोनदो बेनिफ्राय खोनासंबाय था आरोना आं बखिबाय थानि
बै बेयो जाबाय हिमालय हाजोनि सेर सेर दङ बायदिसिना बिफां लाइफां बेनिफ्राय मानासाव थांग्रा लामा ओमफ्राय नैबे जाबाय थालिर बागान आदामोननि जों गामिनि आदामोननि नोंनिया एनारिम्फ आदानिया दङ आंनाव बेनिफ्राय नै जाबाय थालिर बागान लाबा आदा मोनानि जों गामिनि आदामोननि आरोना आदा ओमफ्राय आगैमोननि ओमफ्राय नै फैयै मोनबाय बासै लाहानि न' ओमफ्राय नै खारें खुन्था कालभार दं इहाय ओमफ्राय ओरै सोनाब खिजाय थाखुमाफारा होनो सोनाबनि लामाया जाबाय थाखुमाफारा सालागुरिनि ओमफ्राय खान्थालगुरि ओमफ्राय ओरै टपसो थांबाथाय मानासखौबो मोनो मोननायालाय ओमफ्राय बे जाबाय सान जों गामिनि सान इयो हाथरखि ओइ हाथरखि नों गारियाव गाखोलांफाया जासै साइकेल सालायनोबो नोङा बे जाबाय बोरमाया आंनि मोनथिबाय रायजोफोर नै जाबाय दिगा बिफां आयु हाबाब बारदावबाय नामा आदा बे जाबाय आदै दिगा बिफां बेनिफ्राय नै जाबाय हाग्रा दाबसा बे आंनि आखाइ बेनिफ्राय नै गुफुरा रुफा फुलि नङा दे रुफा फुलि बायदि नुहांहां नोङो नुदो ओमफ्राय रुफा फुलि नङा दे रुफा फुलि नङा दे हाग्रा ओरैफोर हाग्रा बोरमाया जायो बेखौ दे बोरमाखौ प्रटेक्ट थै जायालै बिदिबा लोगोसे लांदो माबा बोरमायानो सना बाना बे मासेल'सै आंनाबा आदि लाबोनायमोन इयो फार्स्ट टाइम आङो उन्दैयावनो आदि लाबोनायमोन ओमफ्राय इनि बिमाया गैला थैबाय प्लास्टिक जाना थैदो ओमफ्राय जोलै बिदै थालांबाय मासे ओमफ्राय फिसा मानै गोसोम दङ बे बिथांनि फिसाजो मोनजाया दै आदा मोनजाया दे मोनजाबाबो देनांसो मोनजागोन देनां आं टुनिफ्राय फैसा मोनग्रा जाबा नै आदि दिगाजों जों गोदो गोदाय ना माला खालामना गेलेयोमोन आरो माला खालामनो रोंगौ आदि दिगानि है जागोन ना जाला नोंलाय जाला बारै फै नै नोंखौ नायनो नागिरदों आदा एनारिनिखौ नोंखौ नायनो नागिरदों ओरै फै फैमारदो नै नायला जोंबे नायला खोमालै थांबायसो वाट्सएपाव हरनांगौ ए वाट्सएप हरनांगौ अके माबा वाट्सएप नायबाङाला ओंखायनो नायबाङा माने स्टेटासफोर नायो जासोगारदो जानायालाय बै मानैयाबो जागौमोन खोमा आं मानैखौबो लाना फैनो दै नों थाथ' दे बेलेगाव थांनाङालै बिराद दुस्थ'यो दसेनो अबावबा सोलायनोबा बारि माबा माबि मोनहैजोबो दुस्थ' इयो मानसिया एसे मा ओंख्रि जानाय एनारिन्फ दादास नोंनि फुनामा मामोनलाय मिथिगौमोनलां बावगारबाय मिथिगौमोन ना मामोन फेसबुकआव नार्जारिमोन खोमा ना बावबाय नामखौ सेयार खालामनाब्रा दा सोरबा फैबावदोंसो जेबो जानो बोरमाखौनो फैदों आं ओमफ्राय मा होनो नोङो सर्ट मुभ खालामोमोन ना ओमफ्राय बानायथाराखै नामा खोमसिथार जादों नै खोमसि जादों एसे सोरनोबा उनाव हेबलाजोब्बाय नै नोंसानि मालिक नङालै आङो ओंख्रिया भिन्दि आलु जहल अके जायो आंबो भिन्दि आलु जहल ओंख्रि जायो गोथाव मोनो आरो मानै लांबावनि नार्जारि नेमांना नार्जारि नार्जि ओंख्रि जायोना नोङो अके नार्जारि नोंथां होनलायबाय आरो नैबे जरासे जोंहानि जानोबा एसे जानो हागोन खिन्थु दहायनि गोजा बिमाखौ मोनजाया आरोना कालि नागिन साजारि नागिन सोनि नामा मासि जासोदो
आं मासेखौ गारना फैबाय इसोरखौबो लांनो नागिरदोंमोन नेरसोन नार्जारि बा मालाय मोजांथार नेरसोन नामा मोजां मोननाय नेरसोन अनलायनायनि नेरसोन दैमारि नेरसोन नार्जारि पार्टि जानोसै मोनजागोन जामारनोबालाय नै एसे आराम स्र' स्र'खौलाय माबोरै जागोन नोंलाय एसे साफानो ना ओइ दै लागोन लाबाखै नोंसोरनो माइया दै दौगोना दौवाखै ओइ दांजाया बिसोरो दुस्थ'माखा मोनजायो आदा मोनजायो जानो हागोन दासो थांनो मोनदां आइयाबो गैया जानो हागोन ओइ जाबाय दसे जानायखिसै ओरै फै थेफालिया बै अबाव थांदो दखानाव मानो आइयै आंबो लाबोदो मिथाइया जाबाय दे रानि लाबोदे आंबो मिथाइया आंनि खबरा मोजां नेरसोन दादा खबरालाय मोजां गासै गेजेरावनो मोजां आरो नोंसोर दं नालाय मोजां नोंसोर गैयाबा गाज्रि जायो नोंसोर दं नालाय मोजां ओमफ्राय आदा एनार नोंनि खबरा माबोरै ओमफ्राय माबा नोंना मनिटाइस जाबाय नामा खिन्थादो बिदिनो थानांगौ ओइ नोंसोर गैयाबा दुखु जायोलै नोंसोर थाबासो खुसि जायो इदिनो आरो मोजां गाज्रि इदिनो आरोलै बायजोआव एसे ओंखारनो मोनबा मोजां मोनो ओमफ्राय न'आव थाबाय थाबासो बोरैबा मोनो हारसिं गाबबाय थायो अ मनिटाइस जाबाय अ ओमफ्राय उनाव इदि माबाबो मोनबाय गुगोल पे मोनबाय नामा गुगोल पे मोनबाय नामा ओमफ्राय मान्थलि मोनग्रा जाबाय नामा दे जादो जा ओमफ्राय मा होनो आदा नेर्सोना माबाया खोमाना नोङो लाइभ होबाङा खोमाना आं नोंनि लाइभ मोनफेराखै दे अ ओमफ्राय फैसा हाबथ'वाखै आरोना थामसा नङा माबा खालामनायाबो जोंबायदिया मनिटाइस खालामनायाबो थामसा नङा 4,000 वाट्च टाइम बुथुमनायाबो फेमास जायाखै नालाय आरोना फेमास जानाय मोनबालाय जासिगौमोन आं लाइभ होखाया अके नों लाइभ होआना ओमफ्राय उनाव ओइ लाइभ होबादि बिदिनो मानसिफोर नायबाथाय वाट्च टाइम मोनोना ओमफ्राय इयो प्लास जागोनना जायाबा मानसिफोरा होसोगारोना इयो ओइनो हायेन आदामोन ओमफ्राय आरो सासे जे नार्जारि इसोर मा होसोगारो लाब जायो बायदि मोनदों आं ओंखायनो होसोगारो बिसोरो गैया फैसा बारायथाराखै माथो अ प्लास जायोना अके ओमफ्राय अ फैसा फैथाराखै आरोना माने लासैनो जासिगोन र' होनबा नोंनाबो बारबाय आंना रिसार्ज गारबाय आंना मानायबो जादों इबायदि एसे गोजान जायगाफोराव बेरायनो हाबा बिदिबा सो नायोना मानसिफोराबो आरो सर्ट भिडिअफोराव ओमफ्राय नोंनि खबराबो मोजांमोन ना आदा नेर्सोननिया नेर्सोन ओमफ्राय नोङो आदा नेर्सोन दैमारिया एनारिनफ' मिउजिक दोनदोना नोंनि इउटुब चेनेलनि नामखौ ओमफ्राय बेजों मा ओंथि फोरमायोबा एनआर मिउजिक एन माने ओमफ्राय मिउजिकआथ' जाबाय र' ओमफ्रायो एनआरआवसो नेरसोनाबोथ' जास्लाबासं आदै दसेयाव जनोसै आं
बारालाय खोलो खोलो मोजांथार नांदो साफा जादो जिरायनो हारसिंनो नै बेहाय ना जावो ए कालपार ना सापना दिखाङो इयाव संफ्राम फिथाइ लाफानायबा हामगौमोन आं ओरैनो चेनेलनि नेम दोननायसो ओरैनो आरोना अके ओंथि गैलाया आरोना नेरसोन नार्जारि होमबा एन जागोन एन नोंनि नामखौ दोनबाथाय एन इनफ' मिउजिक मोजां दे मोजां खोनायिखौबो बुंनो मोजां जायो आरो एन आर इनफ' होनना ओइ सर्ट भिडिअ खालामनायावबो बिराद खस्थ' जायोलै नों भिडिअ इडिट खालामनांगोन आरो भइस डाबिं खालामनाय बापरे बाप आंना फेसबुक आइडि मोनसेया एन नार्जारिबो दङ है आङो एन नार्जारिजों लोगो मोनफेराखै तेमफालि मा ओंख्रि जानाय आबै मा ओंख्रि जानाय मा मैथाजों मा ए स्कुलाव थांना थायाखैमोन नों दहाय अके आंनो फेसबुकआवबो मेसेज हरना एन नार्जारियावबो मोनसे आइडिजोंबो आंनाबो फेसबुकआ मोननै ओमफ्राय होनबाबो पेजआ बेलेग बेलेग फेसबुकआ मोननै ना मोनथाम खोमा मोनसेया हायनानि खन्थाइलु बेनिफ्राय मोनसेया हायना बर' पेजआनो ओमफ्राय मोनसेया पेज नङा आंना बे फार्स्ट खुलिनाय फेसबुक पेज बेखौबो पेज खालामनो नागिरदोंमोन ओमफ्राय आंना जास्लाबासै आं रोंस्लाबासै बालायनो बेयाव 2K दंमोन आंना लोगोफोरा हायना बर' मोनसे दंबावो आंना फेसबुकआ बेखौबो आं सलायो ओमफ्राय पेज नङा आरो आंना फेसबुक आइडियानो 6 दा बापरे बाप्पा ओमफ्राय नों गासिबाव फल' खालामजोबबाथाय आङो 6 जन फल' मोनखागोन आरोना ओमफ्राय 6 जन बारायबावबाथाय आंनि फल'वार्सआ गासै माबा जागोन 76 आंना फेसबुकआवबो बारा फल' गैया नायनाय इयो दुस्थुआव बिदिनो थांदोयो माइ जाबा दिगदार दं है 6ता गोजा आरोना 6ताबाबो मोनथाम गासिबो पेज नामा ओरैनो अबाव थांनो नागिरदों एसे ब्रा इमान खस्थ' खालामना जाहोदो होनद' आरो सासे फैबावबाय सोरबा अननानै माबा मेसेज खालाम अननानै लाइक होबाय बिथाङा थेंक इउ बिनि थाखाय बेसेबां टटेल फल'वार्सफोरा आयौ आंना 100 गैया जायखिजाया 50 प्लास आरोना दा 50 प्लास पेजनिया 50 प्लास ओमफ्राय ना ओइ मोनसेया हायनानि खन्थाइलुनियासो 89 नामा इयाव आं खन्थाइ लिरगारदोंमोन आं खन्थाइ लिरनाय ओमफ्राय दा खन्थाइबो लिरलाला अलसिया जाबाय मानसियानो इउटुब खुलिनायनिफ्रायनो अलसिया जादों ओमफ्राय आं इउटुबखौबो दोनथ'थां माहां बिदि जाबाय थायो आरोना ओमफ्राय दाबो आंना भिडिअ इदिट खालामदों भिडिअ बानायना दोननाय आरोना आमथिसुवायावनो खालामनायमोनलै खान्थाल थाइजौ जानाय आलासिफोर फैनायाव ओमफ्राय आं बेखौनो भिडिअ इदिट खालामाखै दे माने आङो भिडिअजोंबो बिदिनो बारा इनकाम माने बारा माबा जानाय मोनासै नालाय आङो बिदि जानाय नङा होननानै एसे थाथ'नाय रखम जादों ओमफ्राय आं बारा माबायाखै बेखौबो माने बिदिनो आरो एसे बादब मालाबा बानाय मोनो एसे बापरे बाप सोलिलाय मा लादो बर'क ओइ मा मोखां खिथिया नुखाबाय आरोबाबो इस माबा इयो बाजैनि फिसाला गामिनि
अके खालामदो आपलड होदो इदि खालामनांगौलै आदा पें माबा खोब बिदिनो माबा बिदिनो इउटुबफोरावहाय फेसबुकफोरावहाय माबा बिदिनो भिडिअ होरि नायोना ओमफ्राय नायबाथाय माला माला टाइम थाङो फात्ताखौनो मोनलायलाङा बिदिनो बानायनाय जाथ'वाखै र' बानायगोन गाबोन रबिबार ना गाबोन एख' इदि एक्सट्रा खामानि मावनांगौ गैयाबाथाय बानायगोन र' बानायनांगोन बायदि मोनदों गाबोन बानायगोन र' बानायगोन माबा भिडिअ माबा लाइभ थाङो गावसोरा ओमफ्राय नै दाबो साब्रै लाइक होनना गालांबाय दे ओमफ्राय उनाव ओमफ्राय रावबो रायज्लायहरा सोरबा सासे दंबावो बिथाङा बुंनायबा हामगौमोन नांथायो दे भिडिअ नांथारो मबाइल आंना ओमफ्राय आरो मा होनो इनफर्म जाखांनाय गथ'आबो साथार रायलायखायो नांथादों आंनाबो नांथादों खिथिदों नै मानोबा एसे थांबायसो इदिनो माबा नांथाबाय थायो मार बेमान नांथाबाय थायो जायो मा रागा जोंसो ओंखारलांखायो आं माबा गोबावबो होजाया दे एसेबो एक घन्टा होफेराखै आङो लाइभखौनो बिदिनो हें जालाबाय थायो जोब्बायसो नाय मोनजाबाय थादो नोङो माबा जाजोब्बायहाय मिथिला माबा नांथाबाय थायो जि बयथार गुदुं जासोयो खोनालै गुदुं जानानै गुदुंथ' जाखादों ओमफ्राय बिदिनो नांथायो ओंखायनो बारा गोबाव लाइभआव थानो हाथाराहाय आङो मबाइलानो आंना गुदुं जाबाय थायो हारसिंनो इयावनो दोनना दोनसै आं बोरमाखौ नांथायो हारसिं नांथाबाय थायो मबाइलाबो गुदुं जासोगारो गुदुं जाबाय ओमफ्राय नांथाबाय इन्सटाग्रामावबो बेबायदिनो नांखाबाय थायो आंना माबाबाथाय दसे गोबाव जाबानो दांनाया खोब बानायबाथाय फटाफट भिडिअ मोननै मोनथामसो खालामजायो जानायालाय ओमफ्राय दानलाय खालामनाय जाबाय थादोंबा गरम जाबाय गैलानो आरो हालानो मालायफ्रासो माबोरै घन्टानै गाहाम लाइभ होनो हायो फैदो मोसौ फिसा मासे दङ बिमा गैजायि ओमफ्राय बिदिनो गांसो नांबाय थागो गांसो दाना फैदो इमान खस्थ' खालामदों बाबाया जोंनाबो सान्दुं गोसायाव गांसो होरि नागिरो बुथुमो मोसौ बोरमा नायदां गालपाराव ना गैयालै गैला
Lam gum du siang ise. Jangan yang. Pada jangan tanya mana. Terus nanti siang. Tanya untuk nak nomor berapa? Langde, uji pun kami baru ya. Hei, bunga kan udah nak tiap saya kacau nak. Ayo gina sekarang. Kakak isi baru. Sandung boleh dan lang na tu nanya. Refleks siapa ini? Nolak siapa? Siapa dia? Sandung kesang standby tapi ya na bisa deh. Next siapa next day? Ya jika sing orang mana siapa menjaga. Sana deh. Sini mau ya, nang makalam kasih nong ada. Nang mamu deh, makalam deh. Oke. Tangsang udah nagalang nak. Baca ya. Tuh nagalang silang yo na. Hang semua kayak. Hang semua kayak ini. Dulu pada udah antara yang sana mereka, nanya mereka ini kamu aja kamu apa di berke, foto transpin yang kemudian harsing malah apa yang orang foto kelan di kang namai bario, ne, ang ni mereka ini ya bedo tang bay yang lain siapa mereka, saya kira nih, tang siang ya, orang saya, tang siang doa, live, tang siang na. Ada nanggoda lebih yang deh, bayi node konsep, potok lek lah kailan ya lek, tata bayi sih konsep, bayi node den siang lek ke, kau yang deh, tangse, oke deh bayi, tang siang ano, ngapa yuk lek kamu bahasa bayi, perang bumi sesuatu, kabin karang jiwa, kabab mudin karang. Dia udah konser kan udah sur mani saya ang lalu di nasi konser lain or hai dinan bab sa ko menda biji pun terlak teh bai